धोरोमखौ बांसिन भेलुएबल सानो बिसोर गावनि मान सन्मान हारि राव थुनलाइ जिउनिख्रुइ गेजेराव दाङाबाजि गुलु गुजुं खालामनो नागिरो हारिजों हारि धोरोमजों धोरोम थारमाने सानसेखालि मासे दाउखा फिसाया बिमानियाव बिराद गाबै गाबै आदार बिदों ओमफ्राय दाउखा फिसाया बुंदों बिमाखौ आइ आङो मानसि बेदर जागौमोन बिमाया बुंबाय दाउखानि बिमाया जागोन दे फिसा नोंनो आङो दायोनो मानसि बेदर लानानै जाहोफैगोन ओमफ्राय बिमाया बिरलांबाय दसे सम थानानै फैबाय बिमाया बेदर थुख्रासे गावनि फिसानो होबाय दाउखा फिसाया गबा गब जाबाय आरो बिमाखौ बुंबाय आइ बे दखन मानसि बेदर नङामोन आं दासो जानाया बिमायाबा गुबुन बेदरसोमोन आं मानसि बेदरसो जागौमोन ओरै जाबाय बिमाया बुंफिनबाय जागोन दे आङो नोंनो एकदम गाबोन फुं जानाय लोगो लोगोनो मानसि बेदर लाबोनानै होफैगोन ओरै जाबाय ओमफ्राय दे होमबा जाबाय ओमफ्राय सोरांबाय फुं जाबाय लोगो लोगो दाउखा बिमाया आदार नागिरलांबाय दसे सम थानानै थुख्रासे बेदर लाबोनानै फैबाय गावनि फिसानो होबाय दाउखा फिसाया जाबाय दाउखा फिसाया आरोबाव जाना बुंबाय बे दखन मानसि बेदर नङा आं मानसि बेदरसो जागौमोन ओरैबायदि मानसि बेदर जागौमोन आं जालिया आं बेलेग बेदरखौ ओरै जालायबाय ओमफ्राय दाउखा बिमाया टेस्ट जाबाय अके लास्ट फाइनेल आं नोंनो दिनै दायो मोनासिम नोंनो आं मानसि बेदर जाहोगोन ओरै जाबाय ओमफ्राय दाउखाया थांबाय बाजाराव थांनानै अमा बेदर थुख्रासे लानानै फैबाय खिन्थु अमा बेदरखौ बियो गावनि दाउखा फिसानो होफैयासै मोनसे मुस्लिमफोरनि मस्जिदाव बे अमानि बेदरखौ गारनानै होबाय ओमफ्राय दसे सम थानानै जेब्ला मुस्लिम धोरोमारि मानसिफ्रा मस्जिदाव फैबाय नुबाय दावराव जाबाय जोंनि मस्जिदाव हिन्दु मानसिफ्रा अमानि बेदर खुबैनानै गारनानै दोनफैदों ओरै जाबाय बिराद हाला जाबाय जोंनि धोरोमखौ असनमान खालामबाय महापापिफ्रा ओरै जाबाय ओमफ्राय मुस्लिमफ्राबो रागा जोंनानै मोसौनि हाराखौ खाथियाव थानाय हिन्दुफोरनि मन्दिराव थानसालियाव मोसौ बेदर गारनानै हैबाय ओमफ्राय हिन्दुजों मुस्लिमजों फाटाफाटि जुद्ध जाबाय तमाम जुद्ध जाबाय दावराव एकदम दानलाय सुलाय गावथारलाय बुथारलाय ओरै जाबाय देथारलाय जाबाय दसे समनि उनाव एकदम बिराद हाल्ला जानानै बिराद मानसि फैबाय फोथाराव लांथुम मानसि गोथै आरो मानसिनि थै आथिं आखाइ जजोबनाय दाउखाया आख' दंफां फांसेयाव गोजौआव जिरायना नाहरबाय थादों मिनिबाय थादों दा लायनानै जै जुद्धआ जोब्बाय बे आखाइ आथिं दानस'लायनाय मुस्लिम हिन्दु दानस'लायनाय थुख्रा थुख्रि बेदरफोरखौ आरामसे दाउखाया खेबखांना लांनानै बियो गावनि फिसानो हैबाय दाउखानि फिसाया आलो गोजोन एकदम पेटापुर थेब्रे जाबाय आरो बिमाखौ बुंबाय आयै थेंक इउ नों आंनो आंनि जानो लुबैनाय बेदरखौ होफैबाय खिन्थु आङो मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों आयै दाउखा फिसाया बिमाखौ बुंबाय दाउखा बिमाया बुंबाय दे सोंदो दाउखा फिसाया सोंबाय नों आंनो बे मानसिनि बेदरखौ माबोरै होफैखो इमान अननाय दोङो नोङो गावनि गथ'नि फारसे ओरै बुंबाय दाउखा फिसाया बिमाया बुंबाय फिसा नों बेफोरखौ मिथिनो लुबैनो नाङा दे ओरै जाबाय बहुद काहानि दं बेफोराव दाउखा फिसाया एमब्रा सोंबाय देनाय आयै आं खोनासंनि बिमानिफ्रायनो सोलोङाबा सोरनिफ्राय सोलोंनांगौ जाखोफालाय ओरै जाबाय दाउखा फिसाया एमब्रा सोंनायखाय दाउखा बिमाया बुंबाय नै फिसा खोनासं आङो बहुद माने राजनिति बाहायदों बेयाव मा राजनिति ओरै जाबाय मोननै फर्मुला दङ बेयाव मा फर्मुला बेलाय बे मानसि हारिया राजखान्थि आरो धोरोम होनना बुङोबा ओरैबायदि थिउरिया दुथां गावनि जिउखौबो बिसोरो बुजि मोनलाया राजखान्थि आरो धोरोमनि बेलायाव बिसोर गावनि जिउखौनो भेलुलेस साननानै खामानि मावो बुंबाय दाउखा फिसाया बुंबाय आं बुजियासै आयै मा बुंनाय जादों बुंबाय धोरोमनि बेलायाव ओरैबायदि जाम्बा जायो बिसोरो मानसि हारिया बिसोरखौ धोरोमनि एरसनलायना होनानै बिराद जुद्ध नांहोनो हायो गावनि जिबनखौनो बिसोर भेलुलेस खालामनानै धोरोमनि मुङाव बिसोर बिराद जुद्ध नांनानै गावनि जिउखौ बावनो थाखाय बिसोर माब्लाबाबो जेबो माने गिदिर बाथ्रा साननानै लाया गावनि जिउ फोजोबनायखौनो बिदि बुंबाय होमबा राजखान्थिया होनना बुंबाय दाउखा फिसाया राजखान्थियावबो एखे बिसोरो राजखान्थिनि मुङाव बिसोरो गावनि मान सन्मान जिउ बिसोरखौ मालाबाबो बिसोर भेलु होआ राजखान्थिखौ बांसिन भेलुएबल सानो गावनि जिउनिख्रुइ गावनि मान सन्माननिख्रुइ धोरोमखौ बांसिन भेलुएबल सानो बिसोरो गावनि मान सन्मान हारि राव थुनलाइ जिउनिख्रुइ होननानै दाउखा बिमाया बुजायबाय होमबा दाउखा फिसाया सोंलायबाय
होमबा राजखान्थियावबो जुदि एखेयानो जायोबा नोंथाङा मानो धोरोमनि फर्मुलाखौ आजावखो बाहायखो राजनितिनि फर्मुलाखौ मानो बाहायदिया दाउखा फिसाया सोंबाय दाउखा बिमाया बुंबाय थिग बाथ्राखौ सोंदों नों फिसा धोरोमनि बेलायाव खिन्थु बिसोर बांसिन हांगाटिक जायो बांसिन थिउरिया जायो रिजाल्टआ थाबनो ओंखारो राजनिति खालामनाय मोनबाबो आङो एखे रिजाल्टखौनो मोनगौमोन खिन्थु आङो धोरोमनि बेलायाव बे फर्मुलाखौ बाहायनायनि थाखाय इनस्टेन्ट इमिडियेट मोनबाय थारमाने दहाय फुङावनो आं फर्मुला बाहायबाय रिजाल्टखौ लोगो लोगो बेलासियावनो मोनबाय खिन्थु राजखान्थिनि बेलायाव आङो हयथ' साननैसो आं नेनांगौ जागौमोन आरोखि नोङो बेदरखौ थाब मोनजानाय नङामोन ओमफ्राय दाउखा फिसाया बिमाखौ मा बुंदों मिथिगौ बा आयै नों मा एसे बुद्धि गोरों एसेबां मोजां मोजां बुद्धि फर्मुलाफोरखौ नों बबेनिफ्राय सोलोङो आयै होननानै दाउखा फिसाया बिमाखौ सोंदों बिमाया बुंदों मिना बुंदों आरो फिसा आं बेफोर बुद्धि कुटनिति फर्मुला गाज्रि गुनफोरखौ आं एक्सुवेलि बै मानसिफोरनिफ्रायनो सोलोंदों ओरैबायदि बुद्धियाव बिसोरो होननानै दाउखाया गावनि फिसानो बुजायबाय थादों आरोखि दा बुजिबायना आं मा बुजायनाय भिडिअनि गेजेरजों जोङो जेब्लानो धोरोम आरो राजखान्थिनि बेलायाव जोंनि गेजेराव दाङाबाजि जानो नागिरो जोंनि गेजेराव सोरबा जोंनि गोजौआव थानाय हायार रेंकनि मानसिफ्रा जेब्ला जोंनि गेजेराव धोरोम रिलेटेड राजखान्थि रिलेटेड माबा माबि बाथ्रा बांसावलाबायनानै जोंनि गेजेराव दाङाबाजि गुलु गुजुं खालामनो नागिरो हारिजों हारि धोरोमजों धोरोम बेयाव मायबा फर्मुला दङ नामा साननांगौ बै ग्रासरुट लेभेलनि जाम्बा जाम्थाफ्राथ' जेबो बुजि मोनखाया बिसोरो सोरबा गिदिर सासे मानसिया सोरबा धोरोमनि लिडार मानसिया राजखान्थिनि लिडार मानसिया खायसे माबा मोनसे बुंदोंबानो एभ्रिथिं बे नंथारजोबगौ जोङो साननानै लायो आरो जोङो गावखौनो बावगोरो जोङो बेयाव बावसोमो जुद्ध नाङो गावनि जिउखौ फोजोबो मान सन्मान हारि राव थुनलाइ धोरोम मा दङ मा गैया जोङो जेबोखौनो साननो थाखाय जोङो समान गैला सोरबा सासे धोरोमनि लिडारा सोरबा सासे राजखान्थिनि लिडारा मायबा मोनसे बाथ्रा बुंबाय येस हि इज द राइट पार्सन बे बुंदों नालाय बेनो थार बिथाङा बुंदों माने कारेक्ट जोङो साननानै लायो ओंखायनो माब्लाबाबो जोङो सोरबा लिडारा ए बुंदोंबानो ए सोरबा लिडारा एक्स वाइ जेड बुंदोंबानो एक्स वाइ जेडआनो कारेक्ट सोरबा मानिबा लिडारा सोरबा आफादनि धोरोमारि लिडार राजखान्थियारि लिडारा मायबा एक्स वाइ जेड ए बि सि डि बुंदोंबा ए बि सि डिआनो कारेक्ट जोङो माब्लाबाबो गावखौ बावसोमनाङा साननानै नाय सालिजारि नाय बिनि रिजाल्टआ मा जागोन मोजां जागोन ना गाज्रि जागोन जोंनि लाब जागोन ना लस जागोन बेबायदि बुस्थुफ्रा जिनिसफ्रा बे बुस्थुखौ साननानै जों आवगायनांगौ नङाबा गावनि जिउआ जोबस्रांगोन गावनि हारिया जोबस्रांगोन गावनि धोरोमा जोबस्रांगोन गावनि राव थुनलाइ हारिमु गासैबो जोबस्रांगोन मान सन्मान हारिनि थानाय नङा मानसिनि थानाय नङा रावनिबो थानाय नङा अके बाय बाय सि इउ नेक्स्ट